गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं बे भिडियोनि गेजेरजों मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनो लादों। बे गोनांथार आयदायानो जादों जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव सिगांनि समनिफ्रायनो बिजाबनि आंखाल जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों। फरायसालिनि क्लास लानाया दान मोनसे बारबाय, नाथाय बर' बिजोंनि फरायसालियाव दासिमबो फरायसाफोरा बिजाबखौनो मोननो हायाखै। मा जाहोननि थाखाय बोसोरफ्रोमबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिजाबनि आंखाला नुजाबाय थायो? थारैनो आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोजोबस्रांनायनि खैसार सादों नामा? आसाम सरकार आरो आसामनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजोंनि फरायसालिफोराव नुजानाय बिजाबनि आंखालनि सायाव खोमा होनाय एबा खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानाय बायदिखौ नुदों। दा बैफोर जाहोनानो बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबलांनायनि गुबै जाहोन नामा? बैफोर गोख्रों सोंथिया ओंखारदों। दा बैफोर आयदाखौ लानानैनो बे भिडियोनि गेजेरजों गुवारै सावरायगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। बर' बिजोंनि फरायसालिफोराव नुजानाय बिजाबनि आंखाला दानि गोदान बाथ्रा नङा। सिगां समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिजाबनि आंखाला जाबोगासिनो। देग्लाय बोसोरनि सोलोंथाइ बोसोरनि क्लास लानाया दान मोनसेनि बारा जाबाय, नाथाय गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोराव दासिमबो फरायसाफोरा बिजाबखौ मोनजोबनो हायाखै, जायनि थाखाय बर' फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव उन जानानै थानो गोनां जादों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन फरायसालिफोराव आनजादनि सम सफैब्लाबो फरायसाफोरा बिजाबखौनो मोना। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिजाब मोनैनि जाउनाव गोबां फरायसालिफोराव सरकारनि हेंथायै खुद्रिसारनो गोनां जादों। फरायनायखौ दोनथ'नानै सरकारनि हेंथायै बर' फरायसाफोरा खुद्रिसारनो गोनां जानाया बेसे गनायथावना? बेनि सायाव जोंनि माहारियारि आफादफोरा गोख्रों एक्सन लानायनि गोनांथि दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला, बर' बिजोंनि फरायसालिफोराव क श्रेणीनिफ्राय लानानै थाखो 10 सिम फ्राय 15,000सो बिजाबफोरनि आंखाल जानानै दङ। आसामनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजोंखौ नासयनायखौ नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बे जेंनाया सिगां समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। थेवब्लाबो आसामनि सोलोंथाइ बिफाना बेनि सायाव सांग्रांथि लायाखै। जोंनि बर' रावनि बिजाबफोरनि अनगायै गुबुन रावनि बिजाबफोर, स्पेसियेलि एसामिस रावनि बिजाब आंखाल जानायनि खौरांखौनो खोनाफेराखै। नाथाय जोंनि बर' रावनि बिजाबफोरा बोसोरफ्रोमबो आंखाल जानायखौ नुबोगासिनो। भारत संबिधाननि गुदि मोनथाय हिसाबै फरायसाफ्रा बिजाबखौ थि समाव मोननांगौ, नाथाय जोंनि बर' फरायसाफ्रा बिजाबखौ मोनजोबनो हायाखै, जायनि थाखाय राइट टु इडुकेसनआ भायलेसन जागासिनो दङ। बैफोरनो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांनायनि गुबै जाहोन। मानो होननानै बुङोब्ला बर' बिजोङाव फरायोब्ला बिजाबखौनो मोनजोबनो हायाब्ला, जायनि थाखाय बर' फरायसाफोरा गुबुन बिजोङाव फरायनायखौ नुनो मोनदों। बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायसानि अनजिमाया खमायलांनायनि जाउनाव गोबां फरायसालिफोरानो जोबस्रांलांनो गोनां जादों। बर' बिजोंनि फरायसालि जोबस्रांलांनायनि गुबै जाहोना बेबो मोनसेदि फोरोंगिरिनि आंखाल। जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फोरोंगिरिनि आंखाल जानानै दङ, नाथाय दासिमबो बे जेंनाया सुस्रांजायाखै। आसामनि सोलोंथाइ बिफाना जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौ नुनो मोनगासिनो। बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज। थांनाय 2020 मायथाइनि 30 दिसेम्बर खालाराव बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम एसेम्ब्लियाव पास खालामनाय जादोंमोन। बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादा मोननायनि उनावबो बर' रावा एबा बर' हारिया नासयजानायखौ नुनो मोनदों। मुङावल' बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ मोननानै मा जानो, जुदि बेयो बाहायजायानोब्ला? जुदि बर' हारिनि जेंनाफोरानो सुस्रांजायाब्ला माबोरै जानो? बेनि सायाव आसाम सरकारा गोबां नासयनायखौ नुनो मोनदों, जेराव बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिजाब आंखालनि जेंनाया बोसोरफ्रोमबो नुजाबाय थादों, जायनि थाखाय जोंनि बर' फरायसाफोरा थि समाव मोजां सोलोंथाइ मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। बेजों लोगोसेनो सिगांनि समाव इउनिफर्म राननायनि बेलायावबो हाइ स्कुल स्टेन्डार्ड आरो सेकेन्डारि लेभेल 11 आरो 12 आवबो माखासे जेंना सोमजिनायखौ नुनो मोनदों। बेवहाय जों नुनो मोनदों थांनाय बोसोराव पलिस्टारनि दख'ना बायजोनिफ्राय साप्लाइ फैदोंमोन। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हेंथा खालामबोदोंमोन। थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बेबायदि थासारिया सोमजिया। बेनिखायनो आसाम सरकार आरो एसएसए खौ खावलायदों दि आसामावनो मोननाय दख'ना
बर' स्टुडेन्टफोरनो लोगोसे गुबुन हारिनि फरायसाफोरनो मेख्ला बायदिफोरखौ होनांगौ, जिहेतु गावनि हारि माहारिनि मान सन्माननि बाथ्रा दङ। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ खावलायदों। दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।